नंगौ, दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा 5थि खेबनि थाखाय जि 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय हौवासाफोरनि बेखौ 5थि बोसोरनि थाखाय 5थि खेबनि थाखाय खुंफुंनो थांगासिनो दङ। आरो दिनैहाय सिके दख'रा फरायसा आफादा दख'रानि सिङाव थानाय दख'रानि बेन्दोङाव थानाय गासै 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय गामिफोरनिफ्राय दालाइसाफोरनिफ्राय बिथांमोना खुंफुंगासिनो दङ। दिनैनिफ्राय बिथांमोना जागायदों आरो बिनि उनावहाय दख'राफ्रा जोबखांनायनि उनाव बाक्सा जिल्लाया 20 जुलाइनिफ्राय जोङो जागायनो आखायाव लादों आरो जिल्लानि जोबनायनि उनावनो मिरुआ जागाय माने मिरुनि जागोन। दा बेजों लोगोसे दिनै 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय, दा बेजों दुलाराय बर' फरायसा आफादा मा सोमोन्दो दं होननानै बुङोब्ला, दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि मोनसे आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि मोनसे जि थांखिजों खामानि मावबाय थादों। 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननानै दिनै 57 बोसोर जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा। बे 57 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जि माहारिनि मोनसे आफाद, बे माहारिनि आफादा माने जाथिनि थैनाय थांनायखौ लानानै बर' जाथिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो नागिरनाय बा बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो नागिरनाय बे हाबाफारिखौ मावबाय थादों। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दा मोनफ्रोमबो बिथिंखौ नायदों। दिनै जोङो सोलोंथाइ बिथिंखौ नायदों, जोंनि गेलेनाय बिथिंखौ नायदों, जोङो जोंनि समाज बिथिंखौ नायदों, जों गासैबो बिथिंखौ जों नायनानै दिनै खामानि मावगासिनो दङ। आरो जुदि जों बर' माहारिया जुदि गेरेमसा माहारि जानांगौबा जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानांगोन। जोङो गेलेनाय बिथिङावबो जों जौगानांगोन, हारिमु बिथिङाव जों जौगानांगोन, सोलोंथायाव जों जौगानांगोन। दा बेनिखायनो 2006 सननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि खामानि मावबोबाय थानायनि उनावहाय दिनैहाय जोङो जों सानदांना मोनबाय जोङो स्किलनि सायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिखायनो दा स्किलनि सायाव खामानि मावगासिनो दङ। आरो बे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 2020 मायथाइनिफ्राय दिनैहाय 5 बोसोर माने 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ जोङो खुंफुंगासिनो दं। आरो बेजों मोनसे गोजोनथाव बाथ्रा जेथा थांनाय बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बड'फा मुंनि एफसि दानानै देग्लाय गिबि खेबनि थाखाय अल आसाम फुटबल एस'सियेसनजों खुंजानाय माने अल आसाम इयुथ लिगाव माने बड'फा एफसिया नैथि मासि अर्थात 39 पइन्टस लानानै अल आसामनि बिथोराव माने देरहासार जानानै फैनो हादों। बियो जोंनि थाखाय बर' जाथिनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा। आरो बेजों लोगोसे जों मिथिना मोनदों दे बड'फा एफसिया अल इण्डिया फुटबल फेडारेसनजों खुंजानो थांगासिनो खुंजानो गोनां जे आन्डार 13 जे फुटबल बादायलायनायावबो बे बड'फा एफसिया बाहागो लानो मोनगोनखौ जों मिथिनानै मोनदों। बे जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा। आरो बेनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो नागिरदों। बेजों लोगोसे जोंनिया बा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो जाहाथे स्किल गेलेनायजोंबो जोङो दा स्किल जानो हायो। दा बेनिखायनो गेलेनायाबो मोनसे स्किल। बेनिखायनो जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ दा आथिखालाव सोलिबाय थानाय जि मोनसे थासारि जौ जुवा ड्राग्स बेयो जोंनि गेजेराव गोबां गोसारनो हमदोंसै। बेनिखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायफुबाय थानाय हौवासा हिनजावसायानो जा जुदि जों गेलेनाय फारसेबो बिथांमोनखौ गेलेनाय फारसे बोगथाब होनो हायोब्ला जोङो गाज्रि खामानिनिफ्रायबो बिथांमोनखौ उदां खालामनाय जागोन। आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौबो गेलेनायजों गाव गावनि मोनसे स्किल खालामना होनाय जागोन। दा बे नोजोरखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय माने 4 बोसोर 5 बोसोरनिफ्राय माने बे गेलेनाय फारसेबो जों खोब गोसो होनानै खामानि मावगासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो देग्लाय 5थि खेबनि थाखाय माने 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ जोङो खुंफुंनो थांगासिनो दङ। इयुन जोलैखौ मोजां खालामनांगौ, माहारियारि आफादफोराल' बाहागो लानांगौ होनना नोंथाङा सानो नामा? बेहाय गारजेनफोरा माबायदि सिबिथाय होनांगौ? दा बेहाय माने जिखिनि माहारियारि आफाद, बे माहारियारि आफाद हिसाबै जों खावलायगोन जोंनि जि गारजेनफोर, फरायसाफोरनि गारजेनफोर, जोंनि गथ' गथाया फरायनायाव जाबायदि दिनैहाय जोंनि गारजेनफोरा जेरैबायदि फरायनायखौ जौगाजानो लुबैनानै जिबायदि सिरियास जादों, आं बे समाव खावलायगोन जोंनि साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ फरायनायाव जेसेबां जौगासार जानो माने जौगासार जानो लुबैदों जोंनि माने जे लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायफुबाय थानाय सेंग्रा सिख्लाखौबो जाहाथे गाव गावनि गथ' गथायखौ जाहाथे गेलेनाय फारसेबो आरो बायदिसिना बिथिङाव जाहाथे जौगासार जानांगौनि थाखाय जाहाथे साफ्रोमबो लाइमोन बिथां माने गारजेन बिथांमोना दायथ' लानांगौ। मानोना दिनैनि जिखि जोंनि जि फरायफुबाय थानाय फरायसा बिथांमोनखौ जों नुदों माने ड्राग्स जौ जुवाजों गफबना थानायखौ। बेनिखायनो जुदि बिथांमोनखौ उदां खालामनोबा, बे गाज्रि खामानिनिफ्राय उदां खालामनोबा जोङो गेलेनायखौ जोङो लाबोथारनांगोन। आरो गेलेनायनि गेजेरजों जोङो जोंनि खौसेथि, जोंनि अनलायनाय गासैबो फैगोन। जोंनि गेजेराव जिखिनि गाज्रि सानलायनाय, गाज्रि हरलायनाय, बेफोरो जुदि जोङो गेलेनायखौ लाबोयोबा गेलेनायनि गेजेरजों बे फैनो हागोन। बेनिखायनो आं खावलायगोन बे माहारियारि आफादल' नङा, जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जाहाथे गेलेनाय फारसे गोसो होयो। दा बेनिखायनो आं खावलायगोन। आरो बेनि एगजामपोल हिसाबै गेलेनानै जाहाथे स्किल जानो हायो। दा बेयाव जोंहा बर' हिसाबै जोंहा देग देग प्रमान हिसाबै जोंहा दुर्गा बर', हलिचरन नार्जारि, अर्पुना नार्जारि बिथांमोनखौ जोङो बर' जाथिनि सासे सासे एगजामपोल लानानै जों बाथ्रा बुंनो हायो। दा बेनिखायनो जोंनि फरायसा बिथांमोनाबो जाहाथे माने दिनै दख'रा लेभेलनिफ्राय गेलेनानै जिल्ला लेभेलसिम, जिल्लानिफ्राय मिरुसिम, माने स्टेटनिफ्राय सेन्ट्रेल, माने नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलसिम जाहाथे गेलेनायखौ लांनो थाखाय साफ्रोमबो गारजेन बिथांमोनाबो जाहाथे गाव गावनि गथ' गथायखौ जोथोन लानांगौ, आं बेखौ खावलायगोन। नङाबा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जुदि गेलेनाय फारसे गोसो होनो हायाब्ला गाज्रि खामानियाव, गाज्रि हाबा मावनायनिफ्राय जानगार जानो हानाय नङा। दा बेनिखायनो गेलेनाय फारसे बिथांमोनखौ मुखुब खालामनांगौ, आं बेखौ साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ खावलायदों। देहा फाननाय आरो हिउमेन ट्राफिकिंआ जोंनि गेजेराव मोनसे कालसार बायदि जादों। बियो बर' लाइमोनफोरनि इयुनाव माबायदि खैसार लाबोगोन होननानै सानो? दा बेथ' मोनसे गाज्रि मोनसे माने लैखोन, बेयो जोंनि थाखाय गाज्रि मोनसे माने नोजोर। जाय बिथांमोना बे खामानिखौ मावबाय थादों, बेनिफ्राय जानगाराव थानांगौ। बेनि बादै जोंहा गोबां खामानि मावनो हानाय बा मावनानै जानो हानाय जोंहा गोबां खामानि दङ। जाय बिथांमोना जाय बे हाबाफोरखौ सायख'नानै लादों, बे हाबाफारिनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ। मानोना दिनैहाय बे खामानिखौ मावनानै बिथाङा जेसेबां गोजोननाय मोनगोन, बिनिफ्राय बेसेबां रां खामायनो हागोन, बिनिफ्राय बांसिन दुखुआ बिनियाव समजों लोगोसे बांसिन दुखु मोनसे समाव मोनगोन। दा बेनिखायनो बिनि अनगायैबो जोंहा माने गोबां खामानि दङ, गुबुन मोजां खामानि मावनानै गावखौ सिनायथि होनानै गावखौ फसंथानो हानाय बिनि गोबांथार खामानि दङ। दा बेनिखायनो बै खामानि, गाज्रि खामानिखौ जोङो जायफोर बिथांमोना मावगासिनो दङ, बेनिफ्राय जानगाराव थानांगौ। आं बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायगोन। दिनै 13 बोसोरनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादों। दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बेजों लोब्बा लाखिनानैनो जोंनि बे मोनसे हाबाफारि 13 बोसोरनि सिंनि जे जोलुर गेलेनाय बादायलायनाय, बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो लादों। बे गेलेनायनि रोखोमा माबायदि जागोन? बियो 13 बोसोरनि सिंनि जिखिनि गेलेगिरि गथ'फोर दङ, दा बिसोरखौनो लानानै जों गेलेदों। आरो बेवहाय जों सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोन 10 बेहाय दालाइसा आफादफोरा बाहागो लागोन। आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि जिखिनि हाबाफारि, बे हाबाफारिखौ लांबाय थागोन। बान्था महरै मा मा थागोन? बेवहाय बान्था महरै सेथि बान्थानि थाखाय जोङो 7101 आरो नैथि बान्थानि थाखाय 5101, आरो बेनि अनगायैबो जायफ्रा मोजांसिन बा साबसिन गेलेगोन, बिथांमोननो जोङो 1001 बान्था बेखौ होनो थाखाय जोङो आखायाव लादों। थारैनो इयुन जोलैफोरा माबायदि थुलुंगा मोनगोन होननानै सानदों नोंथांमोना बे गेलेनायनि गेजेरजों, खेलानि गेजेरजों? दिनै जुदि नायोब्ला जों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोरनि सिंनि जिखिनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेखौ लाबोदों, दा बेहाय जों नुदों जोंनि जिखिनि इयुन जेनेरेसनफोर, नैबे इयुन जेनेरेसनफोरा बेनि गेजेरजों गावनि थांनानै थानायनि जिखिनि राहा बेखौ लानो हागोन, बेखौ जों मिजिं थिहरनो हायो। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि गेजेराव बा दिनैनि मुगायाव जुदि नायोब्ला जायफोरा सोलोंथाइ लाबाय, बै सोलोंथाइ लानायजोंल' साक्सेस जादों बिदि नङा। सोलोंथाइजों लोगोसे दिनैनि दिनाव स्किलनि गोनांथि जानानै फैदों। जेरै फुटबलानो जा, हारिमु आयदायानो जा, बेबायदि माखासे बिथिङाव स्किल थानाय दिनै जोंनो नांसिगौ। नङाब्ला जोंनि जिखिनि थांनानै थानाय बा गावनि जिउ दानाय, बे जिउ दानायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानाय जों नुदों। दा बे हिसाबै जोंनि जिखिनि इयुन जेनेरेसनफोर, बे इयुन जेनेरेसनफोराबो गावनि जिउ दानायाव बे गोबां मदद जागोन। आरो फारसेथिं नायोब्ला जोंनि गेजेराव दिनै गोबांथार इयुन जेनेरेसनफ्रा, उन्दै उन्दै गथ'फ्रा गाज्रि हाबाजों दिनै लोब्बा जानानै थादों। जेरैहाय ड्राग्स लानाय, सोरहाबा बेबायदिनो गुबुन गुबुन जायफोर जोङो समाजनि गाज्रि होननानै जायखौ जोङो बुङो, बेबायदिजों मोगा मोगि जानानै थादों। दा बेखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा जुदि नैबेवहाय गेलेमु आयदाजों इनभल्भ जानानै थायोब्ला नैबे माखासे गाज्रि बिथिंनिफ्रायबो रैखा जागोन। फारसेथिं जोंनि जिखिनि बर' हारिखौ गेरेमसा दानायनि जिखिनि सिमां, बेबो हयथ' जाफुंगोन, बेखौ जोङो मिजिंथिनो हायो।